खुलुमबाय लोगोफोर फैलायबाय गोदान मोनसे भिडिअ लानानै नोंथांमोननि गेजेराव दिनै जों रायलायगोन अमिताभ बच्चननि फंसे बाथ्रानि बिसय जाय बाथ्राखौ अमिताभ बच्चना निजेनो बुंनाय सानसेखालि आमेरिकानिफ्राय फ्लाइटआव फैबाय थानायनि मोनसे घटना आरो बे घटनाखौनो जों दा भिडिअनि थ्रुयै आं नोंथांमोननो बुंगोन थ' दा भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै। सानसेखालि आमेरिकानिफ्राय फैनो गोनां फ्लाइटआव अमिताभ बच्चना जनानै पेपार नायबायदोंमोन आरो थिग बिनि अपोजिट सीटआव सासे मानसि जना दंमोन जाय एकदम सिम्पल गाननाय जोमनाय नाथाय नुनायाव सिनायो आरो मानसिया खोब गोरों बायदि आरो अमिताभ बच्चनखौ बयबो मिथिखागौ दुनियायाव बिनिखायनो बै फ्लाइटआव जेसेबां मानसि दोङो प्राय मानसियानो फैनानै सोरबा सेल्फि लाफैदो सोरबा माने अट'ग्राफ लाफैदो बिदिनो खोब जम जाफैदो बिनि खाथियाव मानसिफोरा। बिनि उनाव अमिताभ बच्चना नाथाय बेफोरखौ बारा इन्टारेस्ट होआखै बै मानसिनि सायाव बांसिन इन्टारेस्ट होबायदोंमोन मानोना बै मानसियाबो गांसे खिताब माने बेखेवनानै फरायबायदोंमोन आरो जेबो बेफोरखौ माने बारा ध्यान होआखै गावनि खामानियाव बे खिताब नायनाय माबायावनो बेस्थ जाबाय थादोंमोन। बिनि उनाव गोबाव समनि उनाव ओरैनो मेगनजों मेगन जानायाव अमिताभ बच्चना माने रायलायथो होननानै मिनिस्लुना होबाय आरो बै मानसियाबो खोब नम्र भाबैनो माने मिनिस्लुना होबाय। बिदि मिनिनायाव अमिताभ बच्चना सोंबाय नोंथाङा फिल्म नाया नामा? बिदि बुंनाया बे मानसिया बुंनायसै खोब खमानो नायो आङो फिल्म बहुत बोसोर सिगां मोनसे फिल्म नायदोंमोन आंहा आसलते बेफोराव एसे माने इन्टारेस्ट गैया। बिदि बुंनायाव अमिताभ बच्चना बुंबाय आं फिल्म लाइनावनो खामानि मावो आरो आं सासे एक्टर। बिदि बुंनायाव बे मानसिया माने मिनिस्लुनानै बुंबाय जोबोद मोजां खोन्था नोंथांखौ लोगो मोननानै जोबोद मोजां मोनबाय। बिदिनो जेब्ला इन्डियायाव सफैबाय सानैबो ओंखारबाय ओंखारनायाव आखाइ मिलायलायनानै अमिताभ बच्चना होनबाय नोंथांजों जार्नि खालामनानै आं जोबोद मोजां मोनदों जोबोद माने भाग्यनि बाथ्रा आं नोंथांजों बिदि माने जार्नि खालामनो मोनदों आं अमिताभ बच्चन बिदि होननानै गावनि सिनायथिखौ होनायसै। बिनि उनाव बै मानसियाबो बुंबाय मोजां बाथ्रा आङो आसलते फिल्मफोरखौ बारा नाया नालाय नोंथांखौ आङो सिनाया आं टाटा कम्पानिनि चेयारमेन रतन टाटा। बिदि बुंनाय लोगो लोगो अमिताभ बच्चना माने निजेखौनो निजे ओरैबायदि लासिं सिं मोनदो नोंथांमोना बयबो मिथिगौ टाटा कम्पानिया बेसेबां गेदेर कम्पानि बै कम्पानिनि चेयारमेन सासे इमानदि सिम्पल जानो हागौ माने अमिताभ बच्चना जेब्लाबो सानाखैमोन आरो इखालि अमिताभ बच्चना माने निजेखौनो निजे खोब लासिं सिं मोनदो आरो मोनसे माने गासै रायजोनि थाखाय मोनसे मेसेज होदो जे जिबनाव नोंथाङा जेसां गेदेरानो जा नोंथाङा नोंथांखौ जेसां गेदेर सान जे आं गैयाबा এই खामानिया जाया आं गैयाबा बै माबाया जानाय नङा बेफोरबायदि जेमान सानबाबो नोंथाङा गैयाबाबो आसलते बै खामानिया जाथारगोनानो। आरो फंसे बाथ्रा नोंथाङा दे गेदेर सानो निजेखौनो निजे अराय सम गोसोआव लाखि नोंथांनिख्रुइ सोरबा नङा सोरबा सासे नोंथांनिख्रुइ गेदेरसिन थाथारो। बेनिखायनो रावखौबो माने बिनि डिटेल्स मिथिया गारानो रावखौबो जेब्लाबो सिं साननाङा माने जेबो खामानियाव फैयै साननाङा बयबो जोंनो बे दुनियायाव बयबो खामानियाव फैयो खामानियाव गैयै बुस्थुफोरखौ सानसेखालि माने जोङो गारनानै
उनाव जोङो नागिरफिननाय जोंहा रेकर्ड दं बयहाबो थिग बिदिनो मानसिफोराबो बिदिनो रावखौबो नाङा होनना जेब्लाबो साननाङा आरो निजेखौनो निजे खोब गेदेर मानसि होननानै जेब्लाबो साननाङा मानोना नोंथांनिख्रुइ गेदेर सोरबा नङा सोरबा सासे दोङोआनो जायखिजाया नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोबाथाय लाइक शेयार कमेन्ट खालाम आरो लोगोसे आंनि चेनेलाव जायफोरा गोदानै फैदो चेनेलखौ प्लिज नोंथांमोना साबस्क्राइब खालामनानै नोंथांमोननि अननायखौबो आंनिसिम एसे बावहर गोजोन्थों।